बड'ल यूनिवर्सिटी स्टूडेंट यूनियन बुसु इलेक्शन माने बिसायख'थि जालांदों आरो बे बिसायख'थिया गोबां बिथिंनिफ्राय नोजोर होनो गोनां आरो मोनसे डेमोक्रेसी देशाव स्टूडेंट कम्युनिटीनि गेजेराव डेमोक्रेटिक जि एक्सारसाइज बा देशनि नोगोरारि हिसाबै जि मोनसे पार्टिसिपेटरी जि मोनसे इलेक्शन प्रसेस मोनसे यूनिवर्सिटीखौ जौगाहोनांगौनि थाखाय मोनसे स्टूडेंट यूनियन बेयाव दानाय जायो आरो बे यूनियन बडीनि बिसायख'थियाव टीम प्रस्पेरिटीनि जीएस नेरसोन नार्जारीजों लोगोसे टीम डायनेमिकनि जि माने प्रेसिडेंट क्रिस्टिना मोसाहारी आरो गासै जिखिनि देरहादों टीम प्रस्पेरिटीयाव गासै 7 देरहादों टीम डायनेमिकआव 3 देरहादों आरो लोगोसे सासे इंडिपेंडेंट आं गासैबो देरहासार जानाय टीम प्रस्पेरिटी एंड टीम डायनेमिक बिथांमोननि जीएस आरो प्रेसिडेंटनो आङो गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ हामलायनाय आरो कंग्रेचुलेशन बावदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लाबो बेबायदि बिसायख'थिया कलेज लेभेलनि स्टुडेन्टनि गेजेरजों जाहाथे फ्री एंड फेयर जायो मोनसे इंडिपेंडेंट माने डेमोक्रेटिक मोनसे एक्सारसाइजा जायो बेखौ जों जेब्लाबो मिजिं थिबोदों बड'ल यूनिवर्सिटी यूनिट कमिटी एबसुआ टीम प्रस्पेरिटीखौ मदद होदोंमोन थोंजोङै आरो बेयाव माने यूनिवर्सिटीनि सार्थ आरो जौगानायनि थाखाय बेखौ बिथा खालामनानै बिथांमोना खामानि मावदों आरो बेयाव 7 देरहासार जानायखौ आङो गोजोननाय मोनदों टीम डायनेमिकआबो यूनिवर्सिटीनि जौगानायनि थाखायनो बिथांमोना एजेन्डा लानानै बिसायख'थियाव ओंखारदों आरो बिथांमोना देरहादों आं बिथांमोनखौ साबायखर बावबाय आरो जों मिजिंथियो जे बड'ल यूनिवर्सिटीयाव फैबाय थानाय समाव जाहाथे मोजां परिबेस मोजां थासारि जों मोननो हायो बड'ल यूनिवर्सिटीनि भाइस चेन्सेलरखौ होखारनांगौनि थाखाय बा बेखौ रिमुभ खालामनांगौनि थाखाय जोंनि जि दाबि बे दाबिया दिनैसिमबो कन्टिनिउ दङ थांनाय 20 अक्ट'बराव आसामनि रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारिया जोंजों रायलायदों बिटिआरनि सरकार एबसु बर' थुनलाइ आफादजों आरो बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदोंमोन जे नभेम्बर दाननि गेजेराव भाइस चेन्सेलर लाइस्राम लादु सिं बिथाङा बड'ल यूनिवर्सिटीनिफ्राय रिमुभ जागोन आरो बिथाङा जिहेतु दाय मावदों बिथाङा जिहेतु क्रिमिनेल अफेन्सआव गोलैदों बिनि थाखाय खुनु कम्प्रमाइज खालामनाय जानाय नङा होननानै रायजो बेंगिरि गुलाब चन्द काटारिया जोंनो कमिटमेन्ट होदों कमिटमेन्ट मथे बिथाङा खामानि मावनांगौ जोंनि दाबिया दाबो दङ आरो जोङो वेट खालामदों जुदि राइट टाइमाव बिथांखौ रिमुभ खालामा जोंनि जे गणतान्त्रिक आन्दोलनमोन बे कन्टिनिउ जाफिनगोन आं बे बाथ्राखौ स्पष्ट बुंबाय आरो फैबाय थानाय समाव बड'ल यूनिवर्सिटीखौ बिश्वमाननि बा भारतनि लेभेलाव नेशनेल लेभेलाव लांनो थाखाय दिनै नाक एसेसमेन्ट फैबाय बिनि सिगाङाव 12B स्टेटास मोनबाय बेयाव जिखिनि टिचिं नन टिचिं फेकाल्टि एपइन्टमेन्ट होनांगौ इनफ्रास्ट्राक्चार डेभेलप खालामनांगौ बिनि थाखाय स्टुडेन्ट यूनियनजों लोगोसे बायजोनिफ्राय एबसुआ मदद खालामगोन आरो यूनिवर्सिटी जि अथरिटि दङ जि एकाडेमिक लेभेल दङ बे गासैबो दिगाव भाइस चेन्सेलर रेजिस्ट्रार बिथांमोना रल लानानै खामानि मावनांगौ नाथाय दिनैनि समाव दानि आथिखालनि भाइस चेन्सेलरा रिमुभ जानांगौ आरो जोंनो गोदान भाइस चेन्सेलर थिसननायनि गेजेरजों फैबाय थानाय समाव बेस्ट अफ द बेस्ट यूनिवर्सिटी हिसाबै एस्टाब्लिश खालामनायनि मोनसे नजिर क्रिएट खालामनांगौ होननानै आङो बयखौबो आपिल खालामो गोजोन्थों।